बाय दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों जोंनि इन्डिया एबा भारतनि गेजेराव बयनिख्रुइ साबसिन जि फालांगिनि थाखाय एबा गारमेन्ट्सनि बिजनेसनि थाखाय बे जायगाफोरनि मुंफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना बे आंनि बर' हारि बिजनेस आयदा इउटुब चेनेलखौ नायलांबाय थादों। लोगोसे बर' हारि हिसाबै गासैबो बर' रायजो राजाफ्रा जायफ्रा बे आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना खनसे साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे लाइक शेयार खालामनानै होदो जाहाथे बेबायदिनो बर' हारिनि गेजेराव आङो फंनैसो बिजनेसनि सोमोन्दै टिप्सफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायनो हायो। बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं खावलायबाय गुरैयै जों बिदिब्ला भिडिअखौ सावरायनि। दिनै जोंनि गेजेराव गोबां मानसिफ्रानो बेबायदिनो फालांगि खालामो आरो बेबायदिनो बिजनेसफोरखौ खालामो। गारमेन्ट्सनि बिजनेस गोबां मोजां, नाथाय बेबायदि समनि गेजेराव गोबां जोंनि गेजेराव बेबायदि जायो जे गोजान जायगानिफ्राय गोबां एमाउन्टनि माल लायनो थाखाय आं बबाव थांगोन एबा बबे जायगानिफ्राय लायगोन, सोरजों थांनांगौ एबा माबायदि थाङोब्ला बबे जायगायाव थाङोब्ला मा सिस्टेमै मालखौ लाबोयोला मोजां जागोन ना आं सोरजोंबा थगायजागोन, बेबायदि जोंनि गोसोआव गोबां गिनाय आरो साननाया फैयो। नंगौ, बेनिखायनो आं दिनै बे आंनि चेनेलनि गेजेरजों जोंनि हारिनि गेजेराव सोरबाफोर बेबायदि जुदि गोनो गोथो साननानै दंब्ला नोंथांमोना आंनि कमेन्ट बे भिडिअनि गेजेरजों बे कमेन्टआव नोंथांमोना सोंहरनो हागोन एबा लिरहरनो हागोन। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बबे जायगायाव बयनिख्रुइ साबसिन गस्ला जि जोम मोनो नोंथांमोननो आं बे जायगानि मुंफोरखौ फोरमायनो नाजागोन। आरो लोगोसे बे जेनोखि बे जायगायाव जे बुस्थुफोरखौ मोनो बेयाव बेबायदिनो मेनुफेक्सारारफोर गोजा जागोन जायफ्रानाखि जिखौ बानायो बिथांमोननि जायगानि मुंखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। लोगोसे नोंथांमोना बेयाव थांनानै जुदि नोंनि गलाखौ गोजौ लेभेलसिम लांनो हास्थायदोंब्ला डाइरेक्ट बेनिफ्राय ट्रान्सपर्टेसन खालामनानै नोंथाङा नोंनि न'सिम एबा नोंनि गलासिम मालखौ पारचेस खालामनानै लाबोनो हायो। बिदिब्ला आङो एक नाम्बाराव मोनबा आङो जायगानि नामखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों। जेरै मोनसेया जाहैबाय जोंनि बे बारा गोजान नङा होननानै बुंनो हायो जोङो, केलकाता एबा कलकाताया बारा गोजान जाया जोंनिफ्राय, आप टु 24 आवार्सखौनो लादो जोंनि बे आसामनिफ्राय एबा क'क्राझार जिखुनु बे जोंनि बिटिसि ओनसोल एबा आसामनिफ्राय। बेनिखायनो नोंथांमोना बे कलकातानि जेनाखि हलसेल मोजांथार हलसेल, बे कलकातानि हलसेलनि मुङा जाहैबाय बिनि जेनाखि जायगा, कलकातायाथ' मोनसे गिदिर एरिया, नाथाय बिनि मोनसे जायगा दङ जेनाखि बे जायगानि मुङा जादों, बेखौ बुङो बादा बाजारबो होननानै बुङो आरो लोगोसे मटिया बुर्ज होननानै बुङो, माटिया बुर्ज। बे माटिया बुर्ज होननाय जायगायाव गोबां हलसेलारफोर दङ आरो मेनुफेक्सारारफोर दङ बे माटिया बुर्ज होननाय जायगायावहाय। नोंथांमोना जुदि थाङोब्ला जोंनि बे बिटिसि ओनसोलनिफ्राय जायफोरा जुदि थांगोन बे माटिया बुर्जआवहाय नोंथांमोना हावड़ा स्टेसनाव ओंखारब्लानो बेनिफ्राय नोंथांमोना टट' लानानै थाङोब्लानो बे माटिया बुर्जआव नोंथांमोनखौ टट'आव लानानै लांगोन। बेनिखायनो आरो बे बाजारा नोंथांमोना बे बाजाराव थाङोब्ला बे बाजारा सप्तायाव साननैल' खुलिगोन, सुनिबार आरो देवबार। बे बाजाराव थाङोब्ला नोंथांमोना साननैल' मोनगोन। गुबुन हलसेलफ्रा थागोन, नाथाय जायफोर मेनुफेक्सारारफोर एबा जिखौ बानायो बिथांमोना सप्तायावहाय बेबायदिनो सानब्रैखौहाय बिसोरो गावसोरनि कम्पानियाव मालखौ बानायो आरो बिनि उनाव साननैखौ बिसोरो मार्केटावहाय सेल खालामो। थिग बेबायदिनो बिसोरो मेनुफेक्सारारहाय बिसोरो साननै बेबायदि मार्केटावहाय सेल खालामो आरो बिनि टाइमिंआ जाहैदों मर्निं 4 AM निफ्राय इभिनिं 6 PM सिम बे गलाया थायो, सप्तायाव खननै, सुनिबार आरो देवबार। नोंथांमोना जुदि थाङोब्ला बे समखौ थिग खालामनानै बे जायगायाव थांनानै मालखौ पारचेस खालामनानै लाबोनो हागोन। बे जाबाय एक नाम्बाराव। आरो नै नाम्बाराव आं नोंथांमोननिसिम मिथिहोनो नाजादों, बेखौ आं सिगांनि भिडिअफ्रावबो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय, बे जाहैबाय मुम्बाइ। मुम्बाइनि बबे जायगायाव? मुम्बाइआ जाहैबाय गोबां गिदिर एरिया मोनसे, बेयाव गोबां बेबायदिनो जायगाफोरनि मुं दं। मुम्बाइ सेन्ट्रा, मुम्बाइ कालियान, मुम्बाइ दादर, बेबायदिनो गोबां जायगानि नाम दं। दा बे जायगानि गेजेरावनो मोनसे
उल्लासनगर 5 होननानै बुङो। बे उल्लासनगर 5 होननाय जायगायावहाय जोंनि इण्डियानि गेजेराव एबा जोंनि भारतनि गेजेराव बयनिख्रुइ गिबिसिन ब्रान्ड एबा गोदान लेटेस्ट माल जुदि जिन्सनि दिहुनो होननानै बुङोब्ला बे मुम्बाइनि उल्लासनगर होननाय जायगायावनो दिहुननाय जायो। बेनिखायनो सोरबाफोर जुदि जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बेबायदिनो डाइरेक्ट जुदि बे मुम्बाइ उल्लासनगर 5निफ्राय जुदि लायनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना खनसे भिजिट खालामनानै नायहै आरो थांनानै गासै मालफोरखौ नोंथांमोना स्टाडि खालामनायनि गेजेरजों ट्रान्सपर्टेसन खालामनानै नोंथांमोना बे जायगानिफ्राय मालखौ पारचेस खालामनानै लाबोनो हायो। आरो नोंथांमोना जुदि एसेल' एमाउन्टनिब्ला बेयाव थांनानै लाब गैया, मानोना खरसा गोबां दङ। बेनिखायनो जायफोर बेबायदिनो गोजौ लेभेलाव बिजनेस खालामनो सानदों एबा आस्थे आस्थे जौगालांनो सानदों, बेबायदिनो नोंथांमोना बेयाव थांनानै भिजिट खालामनो हागोन। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय। बेवहाय गोबां बिबांनि बेबायदि क्वालिटिफोरनि जिन्सफोरखौ मोनो आरो जोङो बेबायदिनो बेनिफ्राय लाबोनानै मोजांथार जोङो बेबायदि हलसेलखौ जों बानायनो हायो। जोंनि हारिनि गेजेरावबो गोबां बेबायदि बिजनेस एक्सपार्ट मानसिफोर दङ। बिथांमोना जाहाथे बेबायदि जोङो गुबुन जोंनि जायफोर गावजों गाव जोङो बर'जों बर' जुदि बेबायदि बिजनेसाव एडभाइस जुदि होलायलायोबा जानो हागौ जोङो बिजनेसाव 40% जोङो जौगानो हागोन गोख्रैनो। आरो थामथियाव आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों सुरात होनो। सुरातआवहाय मोनसे आजमिरा फेशन होननाय दङ, मोनसे टेक्सटाइल, बियो गोबां गिदिर, बेबो सुरातआबो मोनसे सिनि इन्डास्ट्रि बे सुरातआवहाय गोबां दङ। दा बे सुरातआवहाय बांसिन नोङो जुदि कुर्ति एबा सारिनि जुदि गला होयोब्ला बे टेक्सटाइल आजमिरा फेशन होननाय मोनसे कम्पानि दङ। बे कम्पानियावहाय गोबां बिबांनि एबा खम मार्जिनावनो खम रेन्जआवनो नोङो बे जायगानिफ्राय मालफोरखौ पारचेस खालामनानै लाबोनो हायो। मोजां कम्पानि आरो बिथांमोननि बेबायदि ओरैबायदि सार्भिस दङ, जायफ्रानाखि बे माल लायनो थांगोन बिसोरो बिराद रेसपेक्ट खालामो आरोखि। बे आजमिरा फेशननि जायफोर टेक्सटाइलनि जायफोर वार्कार्सफोर एबा मावग्राफोर एबा मालिक, गोबां बेबायदि रेसपेक्ट होयो जों बाहेरानि मानसिफोरखौहाय। आरो बेबायदिनो आं ब्रैथियाव नोंथांमोननो खोन्थानो सानदों सबसे बेस्ट आं साजेसन खालामगोन दिल्ली गान्धीनगर होननाय। बे गान्धीनगराव गोबां मुवाफोरखौ जोङो जि जोमफोरखौ मोनो। मेनुफेक्सारारफोर दं, बेयाव हाजार हाजार बेबायदिनो कम्पानिफोर दं जिनि, जायफोर गान्धीनगरनि जायफोर गिदिर गिदिर हलसेलारफोर, बिसोरो मेनुफेक्सारारफोरजों लोगोसे गावसोरनिनो मोनसे आउटलेट खुलिनानै बिसोरो हलसेल खालामो। बेयाव उन्दैफोरनि, गिदिरफोरनि, हिन्जावफोरनि गासै बिबांनि बेबायदि जि जोमखौ बे दिल्लीनि गान्धीनगराव मोननाय जायो। नोंथांमोना जुदि नोंथांमोननो नांगौब्ला आरो नोंथांमोना जुदि बेयाव थांनायनि उसुखुथु जादोंब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे कमेन्टआवहाय लिरहरनो हागोन। आं निस्सय नोंथांमोनखौ नाजागोन जे हानायखिनिखौ नोंथांमोनखौ हेल्प खालामनो थाखाय। आरो आं लास्टआव खोन्थागोन बेबायदिनो त्रिपुर मार्केट होननानै बुङो। बे त्रिपुर मार्केटआ मोनसे जायगानि मुं। बे साउथआव गोग्लैयो, बेयो चेन्नाइनि गेजेराव गोग्लैयो, जेरै साउथ इण्डिया चेन्नाइ। बे चेन्नाइआवहाय चेन्नाइ सेन्ट्रेलाव थाङोब्लानो बेनिफ्राय त्रिपुर थाङोब्ला गारियानो लाङो नोंथांमोनखौ। बे त्रिपुर होननाय जायगायाव बेबायदिनो मोजां मोजां टि सार्टफोरखौ मोनो, ब्रान्डेड टि सार्टफोरखौ, आरो सारप्लासनि माल मोननाय जायो। बे त्रिपुर होननाय जायगायावहाय गोबां बिबांनि बेबायदि जे ब्रान्डेड सिफोर, बे ब्रान्डेड सिफोर जेनाखि बाहेरायाव थाङो, बे बाहेरानिफ्राय जेनाखि आग्लायनानै थालांनाय माल, बे जेरै जुदि सोरबा कम्पानिया एबा सोरबा बेबायदिनो डिस्ट्रिबिउटरा जुदि हलसेलारफ्रा जुदि गिदिर गिदिर हलसेलारफ्रा बेबायदिनो 1000 पिस बिहरोब्ला बे कम्पानिया 1000 पिसावहाय बिसोरो 1100, 1200 बेबायदि प्रडाक्टखौ दिहुनो आरो बिनि आग्लायनायफोरखौ बिसोरो बेयाव सेल खालामो आरो बे आग्लायनाय मालफोरखौहाय हलसेलाव सेल खालामो। बेबायदि मालआ गोबां बिबांनि बे त्रिपुर मार्केटावहाय मोननाय जायो। स' बिदिब्ला नोंथांमोननि सिगाङाव आं बे मोनबा जोंनि भारतनि गेजेराव, इण्डियानि गेजेराव सबसे बेस्ट आरो देरसिन हलसेलारनि जायगा एबा बे मेनुफेक्सारारनि जायगा बियो। बेनिखायनो नोंथांमोना जुदि सोरनोबा नांगौब्ला बेबायदिनो कमेन्टआव सोंहरनो हागोन आरो निस्सय आं नोंथांमोनखौ हेल्प खालामनो नाजागोन। स' बिदिब्ला आंनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।